दरजा मारिग्रोना लादों र' न'आव रावबो गैलादि जों बारियाव हाबहैसिगोन, बिनिखायनो दरजा मारिग्रोदों आरो। बेखौबो एसे मारिना गालांसै। लामानि दरजाखौबो एसे मारिबाय, मोसौफोर फायो नालाय हाबफायबाय थायो, बेनिखायनो एसे मारिखाबाय आरो। मैगंखौ माबाखानो बासनाव लांनांगोन ना, सायहिङाव लखबना गारबो, मिथिबाय? बासन माबानानै सायहिङाव लखबना गारबो। हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ माने जोङो न'नि बारिनि मैगंखौ खानो नागिरदों, खानानै फानहरनो नागिरदों आरो। बे मैगंफोरखौ आइयानो गायजोबनाय, आइयानो फोजोबनाय। ओमफ्राय न'आव आइया गैया, मैगंआनो लावग'जोबलांलायबाय आरो। ओमफ्राय आइ गैयियावनो जोङो मैगंखौ खानानै फानहरनोसै। आइयालाय जोंखौ बुंहरखादों लाफानि रायलायनानै थाफैदों। आइयालाय जोंखौ बुंहरखादों आरोना, लाफाया लावजोब्बायदां, खानानै फानहरदो होननानै बुंहरदों। माने न'आवबो जा होनना बुंदों। दा जानोबो गगा मोनदों नालाय गिलायलायलाङो, बोथोर सोलायनायनि थाखायनो बहुत मानसियानो गगा मोनदों, आंल' नङा। जोंहानाव आफायाबो गगा मोनदों, आंबो मोनदों, जाहा मुथुआबो मोनदों। थान्दा थान्दा जाना होबा आरो गगा मोननाया बारा जागोन ना, बिनिखायनो जोङो जाथ'ला आरो। मैगंखौ खै मुथा जायो खानानै फानहरनोसै। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था लोगोफोर। आङो मैगं खानायखौ जागायलांसै। जोंहा मा मा मैगं गायदों बेखौबो एसे देखायलांसै। ओरैनोथ' इसेबां गायसोआखै, बे न'आव जानो आन्था माहाय माहाय गायदों आरोना, बेखौनो देखायलांसै। ओमफ्राय जोङो दा न'नि बारिनि मैगंखौ खाग्रोनोसै। बै दुब्लियावबो दङ, दुब्लिनि बारियाव लेस्रा दङदां आरो। लेस्रा मा मा दङ निता दुब्लियाव? लेस्रा दङ। ओमफ्राय बहल गैला, बहला। लेस्राजों भलजों, लेस्रा भल दङनो आरोना न'नि बै दुब्लिनि बारियाव। ओमफ्राय बेयावबो दा खाहैसै। लाफा ओरै फैदों। बेयावहाय दायो न'आव नै जों सानैल'सो। नै निकिता जोंहानि न' खाथिनि, जोंहानाव खामानि मावनो थाफायो, बेखौथ' आं खिथाखाबायमोन, अब्लाबो खिथाबावबाय आरोना। निकिता ओमफ्राय आं, जों सानैल'सो। ओमफ्राय मैगं फाननायनि फैसाखौ मा खालामगोन दा जोङो? देलाय खिथालाय, मा खालामगोन? थाव बायगोन। ओमफ्राय आरो मा बायगोन? संख्रि बायगोन। ओमफ्राय? ओमफ्राय जाग्रा संख्रि बायगोन। हा? मेथाइ जानाय होरि बायगोन। मेथाइ जानाय ओरि बायगोन, थाव बायगोन, संख्रि बायगोन, साबुन बायगोन, ओमफ्राय मेथाइ जागोन, साहा बिलाइ बायगोन, माबा माबि बायगोन होनदो। थुदो खानोसै। बेबायदि रायलायबाय थाबा जोंना मैगं खानाया थालांलायलांगोन। मोसौ गलि नैबेयावहाय गयनि गेजेर गेजेराव लाइ फोदों। ओमफ्राय बेयो माथाय, बेबो लाइआनो, लाइ गिदिर। अ लाइ नङादां, लाइआनो जागोन। लाइ ना मुलाथाय मिथिस'ला आङो, गोरलै गोरलै ना सिनायाखै। ओमफ्रायो बेखौबो खानोसै एसे, बै बिलाइ गावराव गावरावखौ। ओमफ्राय लाफाया बैयावहाय। बियो दांगा फिसा फिसा जाहांदों, देराखै बारा, देरबासो जायोना बेखौ। ओमफ्राय बियो बेसर ना निता? बियो बेसर। ओमफ्राय लाफाया बैयावहाय। बेसेयालाय आंनालाय? मैगं बारियाव सेन्देल गाननानै हाबनो हामा आरोना मानसिफोरा। मानो हाबनो हामा बेखौथ' आं मिथियो, मैगंफोरा गाफ्ले जायो नालाय बेनिखायनो आरोना। ओमफ्राय आं सेन्देल गानदोंमोन, ओमफ्राय नैयाव खुनानै दोनफैफिनबाय, गानथ'ला। लाफा गोरलै गोरलै रज'दोंना, गाफ्ले जागोन नङाबा। नै लोगोफोर, 20 थाखानि जाहांबाय, 10 थाखा, 10 थाखा, 20 थाखानि जाहांबाय। नै लाइआबो 10 थाखानि जाहांबाय। लाइफोरखौ नुनानै ओरैबायदि जानो लुगैदों ना आङो, ओमफ्राय गगानि थाखायनो गिलायलायलाङो आरो। हा। मिस्टानि बे माबा बख'नाय। दं आरो जिगाबजोंसो खानो मोजां जायो। थान्दा जना आराम जादों माथो जिगाब खाथियाव। फायजनबाय बखानोसै दां जनायावनो जनाय। देखाय मैगंखौ थिखां। नै जोङो मैगंखौ खाखांबाय, लाफाखौ खाखांग्रोबाय आरो। ओमफ्राय इथिजाय लाइ दंबावो, लाइखौबो माहाय खानोसै। ओमफ्राय नै बेयावहाय दसे जिरायदो जिगाब खाथियाव, बिराद थान्दा दा मोजां मोनदों। ओमफ्राय बे मैगंखौथ' जोंनो मुथा खानो थाखाय जिगाब नांगौ नालाय, जिगाबखौबो बख'ना लांखानोसै आरो। नै रायलायथ'थ'नो बख'खानोसै दिनै। भिडिअ बानायथ'थ' रायलायथ'थ' खामानि मावबोला खामानियाबो मावनो मोजां जागोन नालाय, बेनिखायनो मावखालांबाय आरो। न निकिता, मेंबाय नामा? मेङाखै। मेङाखै न? आबै गैयिखाय माबायदि मोनदों नोङो? सिरि मोनदों। सिरि मोनदों। आंबो गैयामोनबाथ' आरो सेस न, न'आवसो थांना थाहैसिगौमोनदां। बारिया होगोन दा, होगोन दा। नैबेजों जोङो मैगंखौ खानोसै, खासिन खासिन खानानै फानहैनोसै। दिनै मैगं फाननानै जोङो खैथाका मोनमारगोन सानगासिनो सानगासिनो। अबेखौ दोनै होनबा दोनहैग्रोदो, दोननानै फैफिनदो। ओमफ्राय बेखौ लांफाखानोबा। एवहो। सायहायाव गारबोदै, लरहायगोन नङाबा। जिगाबनि सिङाव जनो मोजां जाथारदों। बारान्दायाव ना बाहेराव माहा? बाहेराव। जोङो लाइखौबो लाफाखौबो खाखांबाय, दाना खानोसै आरो, मुथा मुथा खानोसै। ओमफ्राय जोंहा खाथियावनो सेन्टार दं नालाय, बेयाव हैनोसै आरो। माबे ओरै लाबो, जिगाबोथ' लाबोबायमोन ना जोङो। बेखौ खाग्रोनानै सेन्टाराव होग्रोलांनांगोन, ओमफ्रायसो जोङो दुब्लिनि बारियाव थांगोन। नङाब्ला आरो सानजौबा जोंना मैगङा नांनाय नङा दि। सान्दुङा ख्लाब ख्लिब नांलागासिनो। लाफाखौनो थनग्रोदो। मुथासेयाव 10 थाखा दां ना बेसेबां? दाखालि बे बेसेबां हरनाय? लाइखौ बेसेबां फाननायमोन? आबैया बेसेबां हरनाय मुथासेयाव? 10 थाखा फाननाय, ओमफ्राय मुथासेयाव 10 थाखा हरनाय। बेखौ दा गोदानसो फानगोन सिगाङाव। लाफाखौ। माइयाथ' दाखालि होखांबाय थाइबा। लाया मुथासेयाव 5। दाखालि नोंसानि आबौ। ए, नै मुथासे जाबाय लोगोफोर। लाफाजों नाजोंसो संना जानो गोसो जादों आं। र' मालाबा लाफाजों ना फिसाजों रोसि जेब जेब होनानै संना जानांगौ, गोथाव स्लुब स्लुब स्लुबनो। गय लाबोदां दङ? सिङाव दङ बोरा। दङ ना? नै। बिराद मोजां खाखादो आङो नै बिथिबो समान बिथिबो समान नै सिमावबाबो गिबुखाया आंना लाफा खानाया। जाबाय नायबाय खालामना। बिदि खालामना होनानै नै जे मोजां जाखाबाय बार स्रा स्रानो। 10, 20, 20 थाखा जाहांबाय, 20, 30, 30 थाखा जाहांबाय। नोंना गोलाव गुसुंसो जादो जाबनायानो। नै लाइआबो मुथासे जाबाय। लाइखौ जोङो मुथायाव 5 खालामसै। लाफाया मुथायाव 10 थाखा, लाइआ मुथायाव 5। लाइआलाय मानोथो दाम खम? लाइआ बारा गोथाव नङा दि बिनिखायनो दाम खम आरोना। मालाय सोरनिबा थाखाय गोथावबो जानो हागौ, आंनि थाखाय बारा गोथाव नङा ना लाइआ, बेनि थाखाय आङो लाइखौ बाहाय दाम खमावनो फानहरसै। बे लाफाया गोथावसिनखाय लाफाखौ दाम गोसायाव फाननोसै। लाफाखौ हिसाब खालामग्रोनोसै आरो नै मुथासे, मुथानै गबायसो दां माथो, मुथाथाम, मुथाब्रै, मुथाबा, 10, 20, 30, 40, 50। लाफाया 50 थाखा। ओमफ्रायो ला 5 5 नालाय नै। लाया। मुथासे, मुथानै, मुथाथाम, मुथाब्रै, 20 थाखा। बेसेबां जाखो दे? बेयाव 20 थाखा, बेयाव 50 थाखा, बेसेबां जाखो दे? रोंना रोङा? 70 थाखा जाबाय। जाबाय। दाना नों हैनोसै दा। दा हैजागोन मालाय माबानानै। दै माहाय सारस्रिनांगोनदां, लाबो मगावनो लाबो सारस्रिनानै। दैखानोसै दाना माइ नङा नङाबा दैमाय सारस्रिनोसै मोजां नुनायनि, गोथां गोथां गोथां। बेफारिफोरा बिदि खालामो। मोनसेया गस्राबाय। जाबाय, थौहैनोसै। मा मोनसेखौ लागोन बा बेखौ लागोन ना लाफा? आं लाफाखौ लागोन, लाया जोसोयो, आं लाइखौ लानोसै। होदो, होदो। सोंहरलाय। बाजै। हैथ, मैगं बायनो नामा? मैगं बायनो लाफा बायफाय नों बायफाय जलदि बायफाय सा मालाथो फाननांगौ बाखि बायब्रा नङाब्ला। नै जों मैगंखौ सेन्टारावहाय लाबोदोंमोन। जोंना लाबोनाया एसे लेट जाबाय, टाइमा दायो 11:30 जाबाय नालाय। मालायफोरा सानफुनि मैगं थाइगं संखांजोब्बाय, सोरहाबा सोरहाबा जाखांलायबाय, थाब थाब जायो नालाय। ओमफ्रायो दखानाव दोनफैदोंमोन आरोना जोङो। दखानाबो दा बन्द' जासिगोन, 12थायावनो बन्द' जायो। ओमफ्राय दा बेलासि खुलिबावो नालाय, ओमफ्राय दा बेलासि लाबोदो, दा बेलासिसो नांसिगोन, दा फुङाव नांलाय, दा फुङाव नांनाय नंला होननानै बुंहरबाय आरो। ओमफ्राय जोङो नै न'आवहाय लांफिनगासिनो मैगंखौ, दा बेलासि हैफिनसै। दा बेलासिसो मोनसिगोन जोंना मैगंनि फैसाया। दा।